आ, दिनै 57थि बोसोरसालियाव जथुम्मानि जोबथा सानमोन आरो बे गेवलां मेलाव प्राय 2 लाखनि बारा सुबुंफ्रा बेयाव जेथिं नायो बिथिंनो सुबुंनि बाना आरो बर' आइ आफा रायजो राजा बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै फुंबिलियाव ओंखारबोदों। जानाय लोंनायनि बेबायदि थासारि मोनाखैब्लाबो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्मायाव देशनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा बाहागो लागोनखौ मिथिनानै, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बाहागो लागोनखौ मिथिनानै जोंनि हांख्रायनाय आरो खावलायनाय बायदि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजायाबो बेयाव दले बले हाजार हाजार लाखनि संख्यायाव बेयाव बाहागो लाबाय। आं गिबियावनो भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ गाहाय आलासिनि मासिया आजावनानै दिनैनि बे गेवलां मेलाव बाहागो लानायनि थाखाय बर' हारिनि आरो बड'लेण्डनि आसामनि बर' सुबुंफोरनि जानानै गासै ओनसोलनि जानानै आं बिथांखौ गोसो गोरबोजों साबायखर बावदों। आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ आं साबायखर बावदों आरो गासै बाहागो लाफैनाय आइ आफा रायजो राजाया जि दुखु खस्थ' सहायनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होबाय, बे थारैनो मोनसे जारिमिनारि जथुम आरो बे 57थि जथुम्मानि गेजेरजों जारिमिनाव जोङो मोनसे अमर हांखोजों जोङो लिरबाय जे भारत उदांस्रिनि दिनैनि समसिम आरो दुलाराय बर' फरायसा आफाद 1967 मायथाइनि गायसननायनि उनाव दिनैनि बे 58 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि अपेन सेसन, जि गुबै आरो गाहाय हाबाफारि, बेयाव देशनि नखर मन्त्रिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बेनो गिबि आरो बियो जोंनि मोनसे जारिमिनारि चेप्टार। बिथांनि जिखिनि स्पिच दङमोन, मोनफ्रोमबो स्पिचआ जोंनि गोसो गोरबोखौ जोबोद गोसोआव गोरबोआव जोंखौ फोनांदों आरो मोनफ्रोमबो खोथायानो हारि दानायनि, हारि सिबिनायनि थाखाय ओंथि गोनां। बड'फानि मुङै थांनाय 1 दाननि सिगां बिथांखौ जों लोगो हमदोंमोन पार्लियामेन्ट हाउसआव आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि होदोंमोन जे बड'फानि मुङै फ्लाइअभार नङाबा लामानि मुं मोनसे गोदान दिल्लीयाव दोननांगौ। दिल्लीयाव देशनि केपिटेल 140 कौटि थानाय भारत हादरनि बे जनसंख्यानि मोनसे राजथावनि, बेयाव देश बिदेशनि एम्बेसि दङ आरो देश बिदेशनि मानसिफोरा बेयाव बाहागो फैयो। दा बेखायनो बड'फाया सोर, बेखौ जोङो नेसनेल लेभेलाव लांनांगौ, इन्टारनेसनेल लेभेलाव लांनांगौ। आरो दिनै जोंनि दाबि बायदि बिथाङा स्वयं दिनै घोषणा खालामनानै गालांबाय, फैबाय थानाय एप्रिल दानाव अफिसियेलि बड'फानि मुङै खोब मोजां परिबेसनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग मुङै दोननो थाखाय भारत सरकारा अलरेडि थांखि लाबाय आरो बेखौ बेखेवनायनि हाबाफारि लागोन। नैथि खोथाया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां, बर'नि थामोनथा रैखाथि आरो जि आत्मनियन्त्रणनि थाखाय जि सिमां नुदोंमोन, बे गासै सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बिथाङा मोनफ्रोमबो बड'फानि सानथौ सानस्रि सिमांखौ मावफुंनायनि थाखाय भारत सरकारा बिबान लानानै खामानि मावगोन, बेखौ बिथाङा फोरमायलांदों आरो बे खोथाफोरा जोंनि थाखाय बेसेबांबा ओंथि गोनां। बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि दफा 80% दासिम जिखिनि मावफुंबाय, बिथांनि जि रिपर्ट आरो बे मावफुंनायनि उनाव आद्रा थानाय जेरैबायदि जोंहा गामि सोसनबावनांगौ, 125th एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव बेखौ बिल लाबोनांगौ, कार्बि आंलंनि इस्युआ जोबनांगौ, बर' कसारि काउन्सिलनि इस्युआ जोबनांगौ आरो एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदाङाव लाबोनांगौ। बिथाङा मोनसे गासैखौबो बुङाखैब्लाबो बे खोथाखौनो प्रमान खालायो जे फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेराव एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ 100% मावफुंनानै बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि कमिटमेन्ट बेखौ फुरा खालामगोन होननानै बिथाङा घोषणा खालामदों।